खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि एचपी ब्लग इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै आं रबिबारजों लोगोसे 12 जुन बड'लेण्ड मुंख्लं सानजों लोब्बा लाखिना बिथां गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि जोनोम गामि क'क्राझार भाटिपारायाव थानाय मुंख्लं खाम्फाखौ नायनो थांनो ओंखारदों। बे समाव जों थांनो रेडि जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं बेसे हायो नोंथांमोननो मुंख्लं खाम्फाखौ दिन्थिनो नाजागोन। थौदो बिदिब्ला नायलांदो। नैबे समाव जों बाइकजों क'क्राझार बेलासिपारा र'डआव थांगासिनो। बे समाव जों क'क्राझार नाराबारि सफैनो हाबाय। बे नाराबारिनिफ्राय बांद्राय गोजान गैलिया, 1.8 किल'मिटारसो थांब्लानो बैसिम जोङो सहैनो हागोन। थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो। नैबे समाव जोङो सफैनो हाबाय। जोंहा सफैनाया एसे लेट जाबाय, जायनि थाखाय बे समाव बेवहाय रावबो गैथ'ला। जानो हागौ फुंनि समावनो बेवहाय जोंनि मानगोनां गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना बिबारफोरखौ बावलांखांबाय। लेट जादोंब्लाबो जोंबो एसे बिबार बावलांनोसै। नैबेनो जाबाय बड'लेण्डनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं खाम्फा, जाय खाम्फाया बिथांनि जोनोम गामि क'क्राझार भाटिपारा गामियाव दं। क'क्राझार बेलासिपारा मेन र'डनि सेरावनो। क'क्राझार टाउननिफ्राय बांद्राय गोजान जाया, 3 किल'मिटारसोल' जायो। नोंथांमोना जानो हागौ बयबो बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै मिन्थिखायो, थेवबो आं मिन्थिनायखौ नोंथांमोननो एसे फोरमायनोसै। बिथां सुजित नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लंमोन। बिथाङा इं 1972 मायथाइनि 8 जानुवारियाव क'क्राझारनि भाटिपारा गामियाव जोनोम जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङा मंगलसिं नार्जारि आरो बिमानि मुङा लामेश्वरी नार्जारिमोन। बिथांनि लकेल मुङा गब्लामोन। बिथां सुजित नार्जारि मोना बिदा-बिफं सानैमोन। बिफंनि मुङा अजित नार्जारिमोन। बिथाङा जेब्ला थाखो 9आव क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायबाय थादोंमोन, बे समाव बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिरनायाव बड'लेण्ड सोमावसारनाया सोलिगासिनो दंमोन आरो 1987 मायथाइनि 12 जुन खालि गुवाहाटीनि जाज फिल्डआव बड'लेण्ड सोमावसारनायनि सुबुं गौमायाव बाहागो लाखांना गावनि न' फारसे गिदिंफिनाय समाव नलबारि जिल्लानि टिहुचकआव बर' हारिनि मोजांखौ नायनो हायै उदखारि सुबुंफोरनि गाग्लोबनायाव बिथाङा गोब्राब जोखोम जाना रुंसारि जानो गोनां जायो। बिथाङानो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लंमोन। ओंखायनो बिथांनि थैनाय सान 12 जुनखौ जों बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो। देग्लायनि बिथांनि 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एस.बि. बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा-गोमजायै खुंदों। दिनैनि बे साननि गेजेरजों आं आसा खालामो बिथांनि मुंख्लं न'खरखौ बयबो अरायबो जोथोन लाबाय थागोन, लोगोसे मान होबाय थागोन। दिनैनि बिथांनि जा सुंद' जिउ जारिमिन फरायथिनाय
बेखौ आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। बयबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। थेंक इउ फर वाचिं।